ट्राइबल युथ लीग बिथांमोनजों जयै बेवहाय नोंथाङा मा थांखि आरो मा नोजोरजों बे दिनैनि सुबुं गौमाखौ लानाय जादों? दिनैनि सुबुं गौमा सिसिट'आनि दैदेननायाव सनापुर रेभिनिउ सार्केल अफिसारनि थ्रुयै आसामनि मान होनो गोनां मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्मानिसिम ट्राइबेलफोरनि जेसेबां समस्याफोर दङ विशेष करि हा हुनि समस्या बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो सिसिट'आ हिसाबै रेलि खालामनानै सनापुर रेभिनिउ सार्केलखौ घेराव खालामनानै मेम'रेन्डाम दैथायहरनायनि जोङो थांखि लानानै बे सुबुं गौमाखौ खालामनाय जादों। बे थांखियाव मा मा लिरनाय दं नोंथांमोननि मेम'रेन्डामाव? मेनलि जोङो मोनथाम थांखि लादों। ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव अबैध भाबै बे दखलखौ उच्छेद खालामनांगौ आरो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव अबैध भाबै इन्डास्ट्रि गायसननायफोरखौ उच्छेद खालामनांगौ, सिफायनांगौ आरो ट्राइबेलफोरनो समजायनानै होफिननांगौ। बेजों लोगोसे एसटी एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 बे आयेनखौ कारज'करि खालामनानै हाग्रायाव थानाय जोंनि ट्राइबेल माहारिनि सुबुंफोरनो हानि पाट्टा होनायनि थाखाय जोङो दाबि खालामदों। लोगोसेयै जोङो मानिनां गुवाहाटी हाइकर्टनि जिथुनाखि भार्डिक्ट प्रद्युत बरानि जिथु PIL बिनि भार्डिक्ट मथे गासैबो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव जायफोर इलिगेल भाबै बे दखल खालामनानै दं बिसोरखौ उच्छेद खालामनांगौ होननानै दिनैनि बे मेम'रेन्डामाव जोङो सरजाबनानै आसामनि माननीय मुख्यमन्त्रिनो मेम'रेन्डामखौ दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोननि बे मेम'रेन्डामावहाय जाबायदि थांखि लाना दैथायहरदों बे बेसेबां जौखोन्दो जाफुंगोन होनना नोंथाङा सानो? जोङो आशाबादि इतिमध्य जोङो आसामनि मान होनो गोनां मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्माजों सावरायखांबाय। बिथाङा खोथा होदोंमोन, नाथाय नैबे पेरियडआव बे खोथा होनाय बायदि खामानिया जायाखै, बरन्स उल्टायै ट्राइबेलफोरखौ विभिन्न जायगायाव इभेक्सन खालामनायखौ नुनो मोनदों। बिनिखायनो जोङो सिसिट'आ हिसाबै सावरायलायनायनि गेजेरजों पुनर आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार होनानै जोङो आरो आलोचनानि माध्यमजों समाधान खालामनो थाखाय जोंहा आसा दङ।